हेलो एवरीवन खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिस इउट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' बे भिडिअनि टाइटेल थाम्बनेलखौ नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर मेन्देला ब्रह्म बिथांनि नैबे मोनसे फट'खौथ' ससियेल मिडियायाव गोबाङानो नुखादों जानांगौ नङा होमबा लोगोफोर, जेराव जोङो फेस्ला फावखुंगुर मेन्देला ब्रह्म बिथांनि गोदोनायाव नुनो मोन्दों UPPL हान्जानि मोनसे फालि। ओमफ्राय लोगोफोर दायो नोंथांमोना गोबाङानो सानदों जानांगौ ससियेल मिडियायाव नुनानै फावखुंगुर मेन्देला ब्रह्म बिथाङा UPPL पार्टियाव हाबबाय नामा होननानै, आरो गोबाङानो कमेन्टआवबो सोंहरगासिनो दंमोन। स' लोगोफोर फावखुंगुर मेन्देला ब्रह्म बिथाङा UPPL हान्जायाव हाबमारबाय नामा ना हाबाखै, स' बेखौ फोरमायनायनि सिगां नोंथांमोनजों मोनसे रिक्वेस्ट खालामनो सानदों लोगोफोर आं एबाउट बड' सेलिब्रिटिस इउट्यूब चेनेलनि नामखौ चेन्ज खालामनानै क्रिएटर बुमसार अफिसियेल दोननो सानदोंमोन। ओमफ्राय लोगोफोर आं एबाउट बड' सेलिब्रिटिस इउट्यूब चेनेलनि नामखौ चेन्ज खालामनायनि गुबै जाहोन एबा रिजोना जाहैबाय लोगोफोर आंनि चेनेलनि नाम बादि गोबां चेनेलफोर दं जायनि थाखाय आंनि चेनेला भेरिफिकेसन खालामनायाव एसे प्रब्लेम जानानै फैदों, आरो दायो बिथांमोना चेनेलनि नामखौ इउनिक दोननो थिनदों जायनि थाखाय आङो क्रिएटर बुमसार अफिसियेल दोननो सानदों लोगोफोर। स' नोंथांमोना बिनि सायाव मा बुंनो सानो कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर। स' लोगोफोर थौदो बिदिब्ला दायो मेन टपिकनि सायाव सावरायदिनि। स' लोगोफोर नोंथांमोना दायो ससियेल मिडियायाव नुनाय फेस्ला फावखुंगुर मेन्देला ब्रह्म बिथांनि बैफोर सावगारिफोरा बिथांनि मोनसे आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअनिसो लोगोफोर। स' लोगोफोर बे आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअआवनो जोङो बर'फोरनि माखासे पलिटिक्स गेलेलायनायनि सायावहाय नुनो मोनगोन। ओमफ्राय लोगोफोर बे आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअआव जों गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'निनो मुंदांखा फेस्ला फावखुंगुर बिथांमोनखौ। स' बिथांमोना जाहैबाय दाब्ला बर', फैला बरगयारी आरो मेन्देला ब्रह्म बिथांमोनखौ। ओमफ्राय लोगोफोर बे आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअखौ जोङो नुनो मोनगोन दाब्ला बर' बिथांनि इउट्यूब चेनेलावहाय। स' लोगोफोर जाय नोंथांमोना दासिमबो दाब्ला बर' बिथांनि इउट्यूब चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै लाखादो, जाहाथे बिथाङा भिडिअखौ रिलिज खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना नुयो। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर बिथांमोननि बे आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय दानिफ्रायनो जोबोरै एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर, आरो नायनो थाखाय साननैसो नेना थाथ'दो। रायजोफोरा दाब्ला बर' इउट्यूब चेनेलाव नायदो, बेनिफ्राय साबस्क्राइब खालामना होदो खावलायबाय। थाबैनो नुनो मोनसिगोन होनबा जोङो दाब्ला सारनि मिउजिक भिडिअखौ। द्रामा दंदेरो एसे, इलेक्सनखौ गरमनिखौ जों लाफानानै इयाव एसे एड खालामदेरनाय जादों बैसागुजों लोगोसे इलेक्सननि एसे। स' लोगोफोर दिनैनि शर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय, आरो सोरबा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आपडेट भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।